खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव 2023 मायथाइनि एचएस जोबथा बोसोरनि फिथाइखौ दिनै फुंनि 9 रिंगायाव एएचएसएसीआ फोसावबाय। दिनैनि बे फिथाइ फोसावनायाव बर'नि फिसाया इंराजि आयदायाव आसामनि गेजेराव बांसिन नाम्बार मोनदों। क'क्राझार सरकारि फरायसालिमानि फरायसा प्रितम नार्जारिया आसामनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन इंराजि आयदायाव नाम्बार मोनदों। बिथाङा इंराजि आयदायाव 98 नाम्बार मोनदों। गोबाव साननि उनाव जोबथारनायाव पुलिसनि मस्ट वान्टेड केनाराम बसुमतारिया हमजाबाय। थांनाय बुधबारखालि बरपेटा र'डआव एसबिआइ सिएसपि सेन्टाराव जादोंमोन मोनसे गिथावना जाथाय। सानै हेलमेट गानना फैनाय दुथाङा गंसे एसबिआइ सिएसपि सेन्टाराव पिस्तल देखायना रां लुथिनो नाजादोंमोन। जोबथारनायाव बे जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौ सदियानिफ्राय केनाराम बसुमतारिखौ बरपेटा र'ड पुलिसआ खाना हायो। मस्ट वान्टेड केनाराम बसुमतारिखौ सदियानिफ्राय हमनानै बरपेटा र'ड पुलिसआ बरपेटा र'ड पुलिस थानायाव लाबोनाय जादों। मस्ट वान्टेड केनाराम बसुमतारिनिफ्राय सिखाव खावनायाव बाहायनाय 7.65 mm पिस्तलजों लोगोसे जब्द खालामनो हाबावदों आपाची एएस 25S4895 नाम्बारनि गंसे मटर साइकेल। मिथिनो मोननाय बादिब्ला केनाराम बसुमतारिखौ थानो जायगा होनाय हेमन्त बुवा मुंनि सासे सुबुंखौबो बरपेटा र'ड पुलिसआ खायो। दिनै एचएस जोबथा बोसोरनि फिथाइ फोसावनायाव सनितपुर जिल्लानि सा धेकियाजुलि बाथासिपुर इउएन एकाडेमि फरायसालिनि फरायसा अनसुला उजिरा MIL बर' आयदायाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोनदों। अनसुला उजिरा MIL बर' आयदायाव 95 नाम्बार लाना सेथि मासियाव उथ्रिनो हादों। BKWACनि इन्टारिम काउन्सिलाव गावस्रालायनाय थासारि नामा? BTCनि बायजोनि बर'फोरनि गेजेरावबो राजखान्थियारि गावस्रालायबाय नामा? BKWAC इन्टारिम काउन्सिलाव सोमजिनाय गुलाय गुजायनि जाहोनाव गोदान आफादनि जोनोम। इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेशन मुंनि गोदान आफाद जोनोम मोनबाय। गुवाहाटीनि बालाजी मन्दिरनि अडिट'रियामाव दानाय जायो बे गोदान आफाद UBPFखौ। BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया गावनि गोसो बादियै गाव हायुङारिखौ दैदेननायनि अजद BKWACनि मासिगिरि गाम्बारु मोसाहारिखौ एरख'दों, नाथाय एरख'नायनि जाहोनफोरनि फोरमान होनो हायाखै होनना खेंफोरथि होदों गाम्बारु मोसाहारिया। एरख'नायनि जाहोननि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव गसर होदों गाम्बारु मोसाहारिया। बिजिरसालियाव फिननाय होनो हायाखै। गं 22 जिल्लानि बर'फोरखौ लानानै दानाय BKWACनि थुबिलफोरखौ धेमाजि जिल्लायावल' बाहायनायनि अजद थिखारदों। 70% थुबिलफोरखौ धेमाजि जिल्लायावल' बाहायनायनि अजद थिखारदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।